नोंथांमोना दिनै बे थिथागुरि बाथौ मन्दिराव आर'ज लानायनि जाहोना मा? दा गिबियावनो साफ्रोमबो खौरां बुथुमगिरि आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो आंनि साबायखरखौ बावहरग्रोबाय। दा दिनै जोङो बर' माहारियारि फरायसा आफाद थामहिनबा बनसुआ थिथागुरियाव थानाय बाथौ थानसालियाव जोङो आर'ज गाबफैदों। बे आर'ज गाबफैनायनि गुबै थांखियानो जादों जोङो 8 आगस्ट 2022 मायथाइयाव दा जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जोङो धरना मोनसे लादों। दा बेनि असिलायैनो जोङो जोंनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारो आरो जोंखौ इसोरा बोर सारस्रिहरो, बेनिखायनो जोङो दिनै नैबे थिथागुरियाव थानाय बिबार बाथौ थानसालियाव जोङो इसोरनाव आर'ज गाबफैदों। नोंथांमोना बे दिल्लीयाव थांनानै बेसेबांसो गेदारिं बेखौनो सानो? जोङो दा टिकेट दाननाय बायदिब्ला जोंना दासिमाव 450+ जाबाय आरो गाबोननिफ्रायसो जोङो गाखोनायखौ जुरिजेनगोन, जेब्ला आरो बारायबावनो हागौ। जों एक्सपेक्ट खालामदों थारमाने more than 500 बेफोरबायदि सोद्रोमा जोंनाव जाहैगोन।